Early stage-आव फरायसाफोरखौ बिमा-बिफाफ्रा बबे लामाजों थांनांगौ बेखौ देखायनांगौ। आं सानो early stage-आव बहुत इम्पोर्टेन्ट मानो होनब्ला फारफ्रोमबो डाइरेक्शननिफ्राय early stage स्टुडेन्टफ्रा फकास नङा मोजां बुजिनो हानाय गोहो थाया बेहाय बिमा-बिफाफ्रा बबे डाइरेक्शनजों थांनांगौ बेखौ देखायनाया मोजांथार। सेल्फ मोटिवेशन थायोब्ला नोंखौ रावबो होबथानो हाया। आं सानो जुदि सेल्फ मोटिवेशन थायोब्ला रावबो नोंखौ होबथानो हानाय नङा आरो नोंनि थांखियाव जास्ट नों मा खालामो सेल्फ मोटिवेट जादो फकास जादो पजिटिभ एटिट्युडजों थांबाय थादो कारेक्ट गाइडेन्स लादो माने रिसोर्सफोरखौ कालेक्ट खालामदो रेलेभेन्ट पिपल सुबुंनिफ्राय बेफोरबायदि इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै राइट टाइमाव राइट डाइरेक्सनाव थाङोब्लानो नोंखौ रावबो हमथानो हानाय नङा। आंनि गोसोआव साननाय दंखायोमोन जे सानसे समाव आं साइन्टिस्ट जागोन। बेफोर बाथ्राखौ बर' बिजोंजों जाफुंसार जानाय सासे बर'नि आगोमा बिजिरसंगिरि चिरां जिल्ला गेन्देरगाव गामिनि जेगमि बसुमतारिया फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि आर्ली स्टेज फरायसाफोरनाव फारफ्रोमबो लामाखौ मोजाङै बुजिजोबनो हानाय गोहो थाया। आं सानो आर्ली स्टेजआव बहुत इम्पोर्टेन्ट मानो होनब्ला फारफ्रोमबो डाइरेक्शननिफ्राय आर्ली स्टेज स्टुडेन्टफ्रा फकास नङा मोजां बुजिनो हानाय गोहो थाया। बेनिखायनो बिमा-बिफाफ्रा बबे लामाजों थांनांगौ बेखौ देखायनाया मोजांथार। गासैबो दिगजों बिमा-बिफाफ्रा मोजां गियान आरो हेफाजाब होनांगौ अब्ला गथ'फ्रा आन्दायनानै थाया आरो समजोंबो खारफानो हागोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां जेगमि बसुमतारिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि आं ससियेल मिडिया निउज पेपार आरो साइन्टिस्टफोरनि आर्टिकल्सफोरखौ गोबां नायोमोन। बेखौ नायनानै आं सेल्फ मोटिवेशन मोनोमोन। सेल्फ मोटिवेशन जानानैनो आंना गोसोआव साननाय दंखायोमोन जे आं सानसे समाव माबा मोनसे रिसर्चेस एबा साइन्टिस्ट जाहैगोन। बेनिखायनो आं सानो जे सेल्फ मोटिवेशन थायोब्ला रावबो नोंखौ होबथानो हानाय नङा होनना बाथ्रा बुंथिदों बिथां जेगमि बसुमतारिया। दानिया फैदो बिथां जेगमि बसुमतारिया मा बाथ्रा बुंखो जों आबुङै खोनासंना लानि। आं सानो आर्ली स्टेजआव बहुत इम्पोर्टेन्ट मानो होनब्ला फारफ्रोमबो डाइरेक्शननिफ्राय आर्ली स्टेज स्टुडेन्टफ्रा फकास नङा मोजां बुजिनो हानाय गोहो थाया बेहाय बिमा-बिफाफ्रा बबे डाइरेक्शनजों थांनांगौ बेखौ देखायनाया मोजांथार लोगोसे बेफोरखौ एडभाइस होनांगौ माने कारेक्ट डाइरेक्शन कारेक्ट माबानिफ्राय रिसोर्सनिफ्राय बे ओभारअल माने सापर्टिं माबाखौ होजोबनानै होनांगौ आरो बे स्टुडेन्ट आर्ली स्टेजआव होमब्ला माने गथ'आ आन्दायनानै थाया टाइमलि थांनो हागोन समजों खारफानो हागोन। आं सानो बे गाइडेन्सआ भेरि इम्पर्टेन्ट। नोंथांनिखौनो एग्जाम्पल अके स' स्पेसियेलि आं माखासे बेनो ससियेल मिडिया इउज खालामोमोन जेनेबा निउस पेपारफोर बेफोरखौ नायनानैनो आं मटिभेसन जादों फर एग्जाम्पल आं बहुत साइन्टिफिक एक्टिभिटिस निउस साइन्टिस्टफोरनि टक माने बिसोरनि आर्टिकल्स बेफोरखौ नायोमोन आरो आङो बेखौ नायनानै बहुत सेल्फ मोटिभेट मोनोमोन आङो ओमफ्राय बे सेल्फ मोटिभेट जानानैनो आंनाव मोनसे गोसोआव साननाय दंखायोमोन दि आं सानसे समाव माबा मोनसे रिसार्चार बा साइन्टिस्ट जाहैगोन बे सेल्फ मोटिभेशनजों फैनाय ओंखायनो आं सानो जुदि सेल्फ मोटिभेशन थायोब्ला रावबो नोंखौ होबथानो हानाय नङा आरो नोंनि थांखियाव जास्ट नों मा खालामो सेल्फ मोटिभेट जादो फकास जादो पजिटिभ एटिट्युडजों थांबाय थादो कारेक्ट गाइडेन्स लादो माने रिसोर्सफोरखौ कालेक्ट खालामदो रेलेभेन्ट पिपल सुबुंनिफ्राय बेफोरबायदि इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै राइट टाइमाव राइट डाइरेक्सनाव थाङोब्लानो नोंखौ रावबो हमथानो हानाय नङा इरेसपेक्टिभ अफ मिडियाम व्हाटएभार। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं।
गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।